आं चिरां जिल्ला बिख्लं हन्थानि एस'सिएशननि प्रेसिडेन्ट। बे प्रेस मिटनि गेजेरजों आं बेखौनो खावलायनो नागिरो जे जोंनि बिटिसि एबा बिटिआर नि सिएम सारनिसिम आं गुरैयै खावलायो जाहाथे जेन जोंनि बे समस्या जोंनि बे हेन्डिकेपफोरनि माखासे दानलांनाय पेन्सन DSW अफिसार सामेश्वर मोसाहारिया जे पेन्सनखौ दानदों बिनि जेबो जोङो एन्सारखौ मोनाखै। जोङो DC सारनिसिम बेखौ फोरमायहैबाय, बिनिफ्रायबो जोङो जेबो फोरमान मोनाखै। आरो सामेश्वर मोसाहारि बे DSW अफिसारखौ जोङो गुवाहाटी जइन्ट डाइरेक्टरावबो बिनि नामै FIR हैबाय, बिनिबो जेबो एक्सन जायाखै। बिनिखायनो CM सारखौ आं गुरैयै खावलायो जेन बे प्रेस मिटनि गेजेरजों जोंखौ बिख्लंगनि बे जोंनि प्रायब्य दानजानाय पेन्सनफोरखौ जेन थाबैनो बानायना होयो आरो बे दुर्नीति DSW अफिसार सामेश्वर मोसाहारिखौ जाहाथे बिनिफ्राय ट्रेन्सफार खालामनानै दस्रायाव हरो, बेखौनो आं गले गले खावलायनानै आं प्रेस मिटनि गेजेरजों गुरैयै खावलायहरनाय। गावनिबा डाबल पेन्सन मोननायनि थाखाय दानदोंबो होनाङो। डाबल पेन्सन मोनोबाथ' गोबां मानसिफ्रानो डाबल पेन्सन मोननानै दं, बिसोरखौ दानाखै, खिन्थु मानसि बासिनानै दानदों बियो। बासि सोरखौबा इगनर खालामनानै माखासेनिखौ माने बेखौ हिसाब मोना जोङो। गोबां मानसिफोरनियानो हाबाखै हाबनायालाय, खिन्थु दाननायखौ रोखा साथाम साब्रैखौ एखे मोनथिथारबाय आरो गावसिनि ससियेल वेलफेयाराव खामानि मावग्रा कर्मचारिफोरनि खुगानिफ्राय। अफिसारा बेखौ अक्ट'बर मासनिफ्राय दिनैसिम गैया। साथाम मानसिया जनक राय, जामिदार राभा, बिस्वजित गयारि, बिसिनिखौ खाथां मिथियो। बेखौ डाइरेक्ट जोङो आरटिआइ बायदि नायबिजिरनानै जों मोननो हाबाय आरो माने बेखौ मोनफिनजानो लुबैयो। आरो बे साथामल' नङा, गोबां मानसिनिखौ 4 मास 5 मास दाननानै दङ। दा बेखौ मा खालामो बेफोर फैसाखौ? जों बेखौ माने जोंनो नांफिनगौ। बे सामेश्वर मोसाहारिया जेरैबाबो मारै होफिनथों, बे दानजानाय बिख्लंफ्रा माने दानजानाय पेन्सनखौ जाहाथे मोनफिनो। आरो बे अफिसारखौ बे प्रेस मिटनि गेजेरजों जोङो CM सारखौ गले गले अननानै खावलायहरो जाहाथे बे DSW अफिसार सामेश्वर मोसाहारिखौ जेन बिनिफ्राय ट्रेन्सफार खालामहरो। बेनो जोंनिफ्राय बार गले गले खावलायनाय आरो बिनि जेंनायानो जाहैबाय जोङो 2015निफ्राय बेयाव जोंनि अर्डार मोनखानाय लेखा आधा बिगा दङ। ओमफ्राय बे आधा बिगायावनो जोङो प्लास बे समाव माबाया DCआ बिरेन्द्र मिथाल सारमोन। बे बुंदों थिगासे नोंसोर आधा बिगाल' लेखा होजाबायबा, अर्डार होजाबायबा, आधा बिगाखौबो खाथियाव ज' दंखायोबा बेखौबो दखल खालामनानै ला, उनाव आं मावनानै होगोन होनबाय। बिरेन्द्र मिथाल सारजों जोङो गोबाव सम माबा खालामनो मोनाखिसै। बिथाङा थाबैनो ट्रेन्सफार जानानै थांबाय मानिबा जाहोनाव। बिनिखाय जोङो दासिमबो बे लेखाखौ जों प्लास खालामनो हायाखै। जों खालामगौमानि DSW अफिसारा वान स्टप सेन्टारनि नामै दस्रायावहाय 2 बिगा ना 1.5 बिगा गाव एलटमेन्ट खालामनानै लाबोनायखौनो ओमफ्राय जोंनि माबायावसो दस्रायाव होखारजानानै जोंनि बे दखल सत्त हेन्डिकेपफोरनि दखल सत्तखौसो बियो सुनानै लाफैयो। बे समाव सुनाय समाव बिग्राय मण्डलमोन बिथां लाबोनाया। बिग्राय मण्डलखौ जोङो बेयावनो होसोहरदों। बे DSW अफिसाराबो खारलांदों, जों हेन्डिकेपफ्रानो होसोहरदों। थेवबाबो बे जायगाखौ बियो माने सिंजों सिं खामानि मावनानै दा हनै बेबायदि अरम्ब खालामनाय जाबाय वान स्टप सेन्टारनि नामै बियो। दा जों बेखौ मानिनो हाया, जों बेखौ हगारा। खुनु मथे जों बेखौ सेक्रेटारि प्रेसिडेन्टनिल' खोथा नङा, गासैबो चिराङाव जेसेबां हेन्डिकेपफोर दङ, बिख्लांफोर दङ, बिसिनाव साफा सों, हगारो ना हगारा, बे मानसिखौ DSW अफिसारखौ मा खालामनांगौ मा खालामनाङा, बेखौ ट्रेन्सफार खालामनांगौ ना सासपेन्ड खालामनांगौ, बे साफा सोंनानै बे प्रेस मिटनि गेजेरजों सोंनो हागोन। बे सेक्रेटारि प्रेसिडेन्टनिल' बुंनाय राव नङा, बे गासैबो
जोंनि हेन्डिकेपफोरनि बुंनाय राव। हाया आधा बिगानि खेलिमेलि जोंनो अर्डार होनाया आधा बिगा ओमफ्राय सिगांनो 2015आवनो डिसि सार बिरेन्द्र मित्तल सारा माने आं बानायना होगोन लोगोसे जुदि एसे हा दंखायोबा नोंसिनो ट्रेनिं सेन्टार बायदिसिना नांखागोन बे आधा बिगाया जथेस्थ' नङा सब डिस्ट्रिक्टआवनो आधा बिगाल' हा गैया बिनि बांसिन 1 बिगा 1.5 बिगा 5 बिगा गाहामसिम दङ क'क्राझारनाथ' बिराद गुवार 6 बिगा ना 7 बिगा होननानै सारा गावनो बुंदों ओमफ्राय दा बिनिखायनो जोङो बे हाखौ जों प्लास दखल खालामनानै दोनदोंमोन आरो दा बेखौनो जों लासै लासै मावनो नागिरनायखौ DSW अफिसारा बेखौ दखल सत्त खालामफैगासिनो आरो बे हाया गासै बे आधा बिगा 10 लेसा दं जोंनि अर्डार मोननाया ओमफ्राय बिनि ओरै आधा बिगा दा बे हाखौ जोङो हगारा आरो खुनु मथे जों हगारा खावसे बिदों माने जोंनावथ' बियाखै बियो माने एखे बे हाया आंनिसो आं एलटमेन्ट खालामनानै लाबोबाय माबाय होननानै बुङो खिन्थु बियो जोंनो लेखाबो देखायनो हाया बिनि अर्डार लेखाया अबहाय बेखौबो देखाया आरो जों जेला बे हाखौ फार्स्ट वान स्टप सेन्टारनो बिग्राय मण्डलखौ लानानै फैयो अब्ला जोङो बे वान स्टप सेन्टारनि माखासे बायद'फोर दंमोन बिसिनाव सोंदों जोङो नोंसिना हाया अबाव होननानै बे बायद'मोनहा जोंखौ बुंदों खुनु क्लियारानो गैया सारा जोंखौ ओरै फिदिंगासिनो दङ दस्रायाव सुफैबाय बेयावबो होसो हरजालायबाय बेसे सोलाय खारनोसो नंबाय जोङो होननानै बुंबाय बिसोरनो क्लियार जोंनो खोन्थालांदों होमब्लालाय माथो जोंनिखौ मा फैखो बे मानसिया थिग नङा सारा ओंखायनो नोंसोरो बिनि गोजानाव था बिनि खामानिया साक्सेस जानाय नङा आरो जोंजों मालाबाबो दाजुजि जोंना बिख्लं हन्थाफ्रा गासिबो एकगत जों बेखौ हगारनाय नङा होननानै आं बिसोरनो क्लियार खोथा होखानायखा वान स्टप सेन्टारनि माने DSWआ दालाल मावदोंना मादों बेखौ जों मिथिया वान स्टप सेन्टारनि एलटमेन्ट जाबाय होननानै बुंबाय थायो ओमफ्राय लेखा खागजखौ बियो जोंनो देखायनो हाया थेंक इउ